Moi, ơi moi nó hay. जायगायाव सोमखा गथ'फोरा दिनै ससे फैनायाव So hello guys, welcome back to my YouTube channel and films. दिनै जोङो नै वाटारफलाव दुगैनो फैदो, गेलेनो फैदो. ओमफ्राय लोगोफोर गोदान नेगासिनो ओमफ्राय नै फंबाय सानैना एक्सिडेन्ट जाबाय लामा ससेयाव. एक्सिडेन्ट हयो बिराद खुसि माने एक्सिडेन्ट जाना बया खुसि खासेया. बाकिफोरा फैबाय थादों नै उनजा देखायगासिनो मोनफैयाखैनोखा. हम कभी नहीं अपसेट होता. PUBGनि सोरनोबा जुदि माबा रयेल पास नांगो आंखो DM खालामनो हागोन अलाबा फेसबुकफोराव नायनो हागोन. ओइ नाजनो बे नैबो ब्लग बनायगासिनो जनागा बेखौ हारसायाव नुनो मोनगोन गासैबो जायगा मोनफैबाय नै दागिला हाग्रा दानस्रिनो फैदों जोंनो लामा देखायग्रा गाइड बिनो जनागा बिनि हारसायाव ब्लग नायनो हागोन অলপ অসমীয়াত ব্লগ বনাই আছো ইয়াৰ চেনেলটো জেবিটিচিআৰ ব্লগ আপোনালোকে ভিজিট কৰিব যেকিটা বড় মানে সাবস্ক্রাইবাৰৰ বড়টো বুজি নাপাব লিংক होनो हागोन आङो बिनि चेनेलनि आंनि डेसक्रिप्शनाव नायबानो जाबाय गाइस साथा गैयिनि गामसाखौनो खोबना लाबाय लामाया बया खात्रा माथो इन्जयेबल सान्दुङाबो सान्दुं गाजाखा लाजाखाया लामाखौ नुना हिट नुदोंना गाइस ओमफ्राय नै उनजा नामराफोरा निर्मल की जय हो जल्दी आबे आज 200 ग्राम कमी যাব टेंशन नलबी गावरे खावादो ओमफ्राय दा नै हाबख्लाय लांगासिनो मैदेरनि आगान मैदेरबो फैनो ए लाहे लाहे धीरे धीरे नै गामसा लाबोखादों दुगैनायखौबो देखायगोन गाइस सोर सोर गादों ओइ कुनि कुनि गादुबो सबे गादम कुनि कुनि लांता है गादुबो moi ơi moi nó hay আজি আপেল ओइ माला निखिनिखौ एसे मोजां नांदों फिसा एसे झरना वाटारफल टाइपानो नै पार्टनारफोरा दासो मोनफैदोंसिना इमान गोबाव आं सानदोंमोन लामा गैला होननानै नाथाय लामाया बिजानो नै मजा ओइ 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 पुवाली केने लागছে मजा न इटु सासन लामाया बया हिट माथो आयु आयु गिथावना थार मोजां गाइस लाया हे सिंनिफ्राय नै गोजौ उथिबाय लामाया बिजानो ना थांगासिनो औ राम जय आफा बोराइ बाथौ मोनैथां मोनसे नांनो बारा गोजान गैला मालाय बिसोरा जरा जरा गिदिंगासिनो बोयै लाङो मालाय हिन्जाव थाबाबो एसेबाबो बोलो एक्सट्रा फैथारलै न है ना गर्लफ्रेंड থাকলে বলো বলো এক্সট্রা বলা है আমার নাই ন সিঙ্গেল গার্লই রেখা অবস্থা বলে নাই সন্দন কইদিং নেকি হসা কথাটো হসা কথা কইদিং না বেচারার গার্লফ্রেন্ড নাই फाइनली जागा मोनफैबाय जों दा इनियाव गासैबो मेक्सिमाम लोगो गोजा गासैबो देखाना आरो इफाल देखाना ओइ बे केला इफाल देखाना आरो बिसिना मा केला केला दा बे जायगायावनो इखान आरो दुबिन थाखाय बाला गोबां लोगोफोरा एसे सासनबाय गेलेबाय मोजां ओमफ्राय देखायगासिनो एसे सिनेमेटिक Yeah, everybody knows that I'm breaking down. Everybody knows I ain't faking now. Everybody knows my heart's vacant now. Yeah, she hates me now, I made mistakes but now I don't ever wanna be alone. I don't really ever feel at home. On my own, in the zone, that's the only way I know. Feeling low, about to blow back up. Nah, जायगाया बिनो जों दा बेरायबाय लासै-लासैनो ओंखारलाङोनोसै नाथाय जायगाया हिटखा थान्दा बेरायनो आचिमय फैना माबायदि नांखो जायगायाव बरिया
हिटखाना गोजानद्राय बिनो मोनसे खस्थ' आथिं साथिं बौलाजोब्बाय आंना नोंथांमोना निर्मलनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय ना जों दा बे नैबे मा होनोमोनलाय बगाजुलि वाटारफल बाज्रुम दैमा ना मा होनो बेखौ बेयावनो फैदों बेकार फैनाङा बेकार लास्ट रिभिउ नामा जो दिखताय वो होता नहीं स' फाइनालि गाइस जों दा दुगैबाय बेरायबाय मजा ना फाइनालि दा जोंना जोब्बाय दा पुरा मेंग्लिबाय गेलेबाय माबाय लोगोफोरखौ पुरा लोगो हमबाय जिमान दंमोन फट' साफायबाय थिगसे फट'फोरखौ नायनोबा गाइस आंनि फेसबुकाव फल' खालाम आंखौ गाइस फल' फ्रेन्ड रिकुवेस्ट हरबाबो मोनजोबगोन गाइस स' राम पिछला राम लामाया नै लामाया राम पिछलाना गोलैबाय थांखाबायलै खिन्थु थालिर दंफां लानो हाग्रानि थालिर दंफां लांनो नागिरदों गायनो स' गाइस नै जों दा रिटार्न थांफिनगासिनो स' एसे बावथारदो गाइस न'आव रिटार्न थांफिनगासिनो दुगैनानै बिराद दुगैबाय गेलेबाय माबाय लामाफोरा आथिं साथिं बौजोब्बाय आंना उफाय गैया गाइस नाथाय मोनसे पुरा इन्जयमेन्ट जाबाय दिनै Baby, I don't understand it.